माबायाव थांनो नागिरदों मा सौकियाव दैया जेन थेनसो बारनो हाबाय खालानाव दैमायानो एफा गिदिर फाग्ला दैमाया मा जाखो बेयावनो दुगैलांसै बारनो हाला गैला नेनांबायसो नै बेरायनो हाग्रा An hour later. Tuh, oh iya. Mana punya ni? मोनफैबाय दैया लेथ्रा खोमा साजोब्बाय भिडिअ अन्थाइ नुगोन ना माथो खोन्थारोङा खेबलाबायो माजों गाखोलांखो बेल थेलाबायबानो जाबाय दे जायगायानो माथो गिलुबालुथार अन्थाइ गिदिर गिदिरनो भुटाननि माबाया मा होनो बेखौ ड्रागनालै हाला बिदि दैयाव दुगैगोन एफा लेथ्रा ओरै साहा दुगैदों खोमालै नैबेयाव गोलैबाथाय आथिङाव बायखाबायलै माबायदि अन्थाइ आयौ हो जायगाखौ नुनानै मोजां मोनाखै आंबो ग्रासलेण्डफोरासो मोजांसिन बाला नायलाय आयौ दैया मास्टार दुगैनांगौबा थांफाखाबायलै दुगैनांगौबा थांफागोन होनदां जुथा गाननानै फैबायना बियो आथिंखौ आखाइखौनो सुदो बेयाव उफाय गैला दुगैनोथ' मोनखालाना
जिरायगोन जिरा फैदो गैला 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 जाबाय एसे गाज्रियाव नामा हनुमान जी थिया स्टर बोला आंना मोजां नुवा केमेरायानो आं फालायो हनुमान मन्दिर दारागाव थांनाय खोथा दंथ' हे आया दुगैना लानांगौ नाम्बा जों इयाव नायला हमथाबायलै आंखौ फाला मा जाखो नाय हनुमान मन्दिर सौखि हाजोनि ओंखाम उखैनाया जाला बाला मानसियानो गैया माथो रावबो दैखर लोमजानाय नङादां मन्दिरफोर सोंनाय जाथ'वाखै मन्दिरा बेना जाबाय बे जाबाय माथो इनै बन्द'सोलै दारागाव नामा